नोंथांमोना बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखादों जानांगौ आरो बांसिनानो माने गोबाङानो माने बे फेसबुक इउटुबफोरावहाय नुदो थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदो थ' नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ मा आपडेट भिडिअ बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखानानै नङा होमबा माने दासान्दि एसे बोरैबा जाना दङ नालाय नङा होमबा ससियेल मिडियाफोरावहाय दावराव जागासिनो नङा होमबा थ' बेनि सायावनो आं नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदो आरो बे आपडेट भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनासो कमेन्ट खालाम नङाबा जेबो बुजिनाय नङा नालाय नङा होमबा बे भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय नङाबा नोंथांमोना जेबोखौनो बुजिनाय नङा आरोना थ' बिदिब्ला बे स्क्रिनाव होनायखौ मा बुंखो खोनासंना लाबानो जाबाय आरोना थ' बिदिब्ला खोनासंदो आङो जे मैया मोनसे पस्ट होगारदोंमोन माबानि फैसालिनि कल रेकर्ड ना बे कल रेकर्डआव आङो मोनसे थाम्बनेल बानायदोंमोन आरोना थाम्बनेल बानायनायाव आङो मोनसे फट' होफादोंमोन गार' बसुमतारी होननायनि ओमफ्रायो आङो ना नै नायनो हागोन नैबे फट'खौ नैबेयो जे ओरैजाय बिमा फिसा ओमफ्राय बिथिंजाय हासबेन्ड साथाम माबाना दंमोन बेयाव आङो बे थाम्बनेलखौ बानायनाया आंना एसे गलथि जाबाय नोंगौ आंना गोरोन्थि जाबाय मालायनि फट'खौ बेलेगा जादों भाइरेल ओमफ्रायो थाम्बनेलखौ माने बेलेगनि फट'खौ लाबोनानै होफैनायनि थाखाय आंनि थाम्बनेल बानायनाया गोरोन्थि जाबाय बेनि थाखाय आङो निमाहा बिनाय थाबाय आब' नोंनिसिम अननानै आंखौ निमाहा होदो हायोब्ला आङो सानस'नो हायाखैमोन आरोना बारा माने फैसालिनि भाइरेल ओमफ्राय आरो मा होनो आं बेखौ थाम्बनेलखौ माबोरै बानायदों होननानै खोन्थानोब्ला आङो ना मोनसे जेनेबा फैसालिनि फटक लाबायना आङो लानानै थाम्बनेल बानायनो होनना आरो ओमफ्राय बोरैबा माने नोंनि फट'खौ नायफ्लाङाखै आं नोंनि नामखौ नायफ्लाङाखै डाइरेक्ट स्क्रिनशट लानाय जादों आरोना स्क्रिनशट लानानै आङो डाइरेक्ट मा होनो स्क्रिनशट लानानै थाम्बनेलाव होनाय जादोंमोन आरोना होमबाबो आं माने एथबां मोजां नायाखै बेयो बेलेगसो होननानै माने ओमफ्राय आं बेखौनो माने थाम्बनेल बानायनानै हगारबायबो हगारनानै मर्निं दहाय फुङाव सिखारदोंमोन आङो मैयाथ' आं बारा मोजां नायाखै भिडिअखौ मा होनो हगारना दोननानै आं बारा मबाइल नायनो मोना नालाय ओमफ्रायो भिडिअखौ हगारना दोननानै आङो दहाय फुङावबो नायाखैमोन आं ओमफ्राय आङो 10थासो ओंखाम जाखां लोंखां 10थासोआवसो आं मबाइल नायदोंमोन आरोना थिग बे समावना आदा इयो जनखारजि बयबोथ' सिनायखायो जानांगौ आदा जनखारजिखौ बिनि कमेन्ट्स मोनसे नुबाय बे आदाया मा कमेन्ट्स खालामदों आंनाव होननानै नायदोंमोन आङो ओमफ्राय खोब मोजां नायबाय ओमफ्राय आंनि माबानाया मा भिडिअआ मा गलथि जागोन गथ' मानसिफ्रा हगारदों होननानै आं सानदों माने ओमफ्राय मा गलथि जादों होननानै सानबाय आं ओमफ्राय साननानै आङो दसे आङो दानगोन दाना जाबाय थाबाय दानगोन दाना जाबाय थानाय टाइमावनो थिग समावनो नैबे आब'आ नैबे फट' होफाजानाय आब'आ बियो फैसालि नङा आरोना बियो आब' फैसालि नङा बे गुबुनसो आं बे फट'आ मालायनिसोमोन गार' बसुमतारी होननायनि ओमफ्रायो स' मा होनो आं सानबाय होमबा फट'आ मालायनिसोमोन होननानै आं माने सानबाय आरोना होमबाथ' जानाय नंला मालायखौ बिदि होबा आं माने होननानै आं डाइरेक्ट खोनानाय लोगो लोगो होननानै आङो डाइरेक्ट दानखाबाय भिडिअखौ स' बेनोखि आरोना दानबाय आङो आब' नोंबो आंखौ दुखु मोनालासिनो गाज्रि मोनालासिनो निमाहा होलायदो जों बर'जों बर' निमाहा होलायनायानो बयनिबो देरसिन धोरोम निमाहा होलायनायानो देरसिन धोरोम होननानै बयबो बुङो बेनोमोन लोगोफोर आं बेखौनो आपडेट भिडिअ लाना फैबाय नोंथांमोनाथ' नुखाबायानो मा बुंखो नङा होमबा आरो बांसिनानो नुखादों मा बुंदों मा बुङाखै फेसबुक इउटुब माने दासान्दि दावराव जागासिनो नालाय थ' बांसिनानो नुखादों जानांगौ आं बेखौनो आपडेट भिडिअ लानानै फैदो ओमफ्राय बेफोरबायदिनो सोलिगोन आरो नङा थ' आगोलनि बायदि नंला आरोना दानि जुगावहाय माबा मोनसे जाबाथाय 5 सेकेन्ड 1 सेकेन्डनो माने फेमास भाइरेल जाखालाङो नङा होमबा थ' मानो होनबाथाय दानि जुगनिया माने एसे आलादाखा 5G जुग होनना बुंजायो नङा होमबा थ' आगोल बेफोरबायदि जेबो नङामोन आरोना दानिया माबा मोनसे बहाबा दावराव जादोंबाबो बे दानि नुखाजोबगोन रायजो राजाफोरा थ' आगोलनि बायदि नंला आरोना आगोल माबा मोनसे जाबाबो सिरि थायोमोन आरोना जेबो थर मोनामोन दाना माबा मोनसे जाबाथाय बहाबा नांलायदोंबाबो खमलायदोंबाबो थ' मबाइलफोर नुखागोन नङा होमबा माबा मोनसे जाबाबो न'खरनि माबा मोनसे जाबाबो दाना मबाइलाव नुयो नङा होमबा थ' गावनि न'खराव माबा मोनसे जाबाबो ससियेल मिडियाआव नुगोन आगोल बेफोरबायदि मोनथियामोन दाना सोरबा बहाबा माबाफोर जादोंबाबो न'खरावहाय माने ससियेल मिडियाआवनो नुखायो आरो नङा होमबा थ' आगोल न'खरनि नङा गुबुननि माबा जाथाय जानायफोरखौनो मोनथियामोन दाना माने ओरैबायदि जालांदों ससियेल मिडियाआवहाय माबा मोनसे घटना जाबाबो माने गोसारखायो नुखायो आरोना लोगोफोर थ' आगोलनि जुग गैला दानि जुगा माने एसे आलादा आरोना माबा मोनसे जायोबा नुखायो दाना न'खरनि घटनाफोरखौ नुयो माबा मोनसे घटना जाबाथाय मबाइलाव थाबनो नुनो हायो नङा होमबा थ' गावनो खोन्थाना लायो गावनो माबा खालामना लायो आरोना
तो बेनोमोन लोगोफोर नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन आं आरो बे भिडिअखौ जास्ट ओरैनो आपडेट भिडिअ लानानै फैदो नङा होमबा लोगोफोर नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन आरो ना लोगोफोर बाय लोगोफोर